Good morning लोगोफोर नै जोंनि जानाय लोंनायनि जोंना संनाय खावनाया सोलिगासिनो दङ संनाय खावनायनिफ्रायसो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय जाहासो ओंख्रि संदों ओंख्रि संग्रा गोदान लाबोबाय जोंहा एबार बिमाया संनांला नों जागोन आब' संनायखौ फोरो बैलाय आब' संदों नै अर फिसा होनानै दसे खोबदो आयु सवाबिनानै थरसे फिउ थांबाय हराव हरैजाय सवाबिनानो थरसे फिउ थांबाय सवाबिन खारनलायनाय जाबायनो हनै नानि बिसिना ओंख्रि संनाया सवाबिनानो खारलांबायनो हनै मा आयै र' दाबो संख्रि होदो थांदो हालदै होदो मा संख्रिखौ नाहरलाय मामि दे फैदो थिखा गिदिर देरथारबाय आंना फिसाजोआ सोर बैयो औ आयौ बांद्रायो मोजां हो नांनाय आरामनो बांद्रायबा माबा जायो गोब्रा जायो गोखा जायो बिसोर दाउ न'आव मिलाव होनायसो आराम माखारो इसेयानो बारा बुरजा होनाङा लेखा फरायनो थिननाया बानानै नै बिमाजों आख' फिख' खालामफैबाय थानायनि आजों खामानि मावहोजाबाय सोर बैयो आब' आब'आ सिख्ला देरनायखाय ओंखाम ओंख्रि संनो रोंबायना नै दा फुंनि ओंखाम जाबाय जोङो संखां इरिखांनो बिमा फिसा साथामजों नै जाखां लोंखां गस्ला सुनांगौ दंमोन बियानै सासेनि प्रग्राम दंनो मालाय बिसिना स्कुलावहाय गानलांनांगौनो मोसानांगौ गाननानैहाय बेखौनो सुनानै हरब्रबनांगौमोन माबार सुनानै लानोसै डिस्टार्ब दा खालामबार मा सुनायखौ मोजां दिन्थिनाय जायासै नै केमेरा हमनाय मानाय मोजां नङाबाथाय जायाहाय देखायथावा नै दा गस्लाखौ सुनानै लाखाबायमोन आङो ओमफ्राय नैबेथ' ओरैनो सुजाबजोबखानायमोन खालि हाखावदोंमोन आरो जयेनल' खालामना होनाय ओमफ्राय बिस्रा दुरुं होआ नामा लबार होनो नै ओंखायनो लबार होना हरसै आङो मा नुबोखो माबि मा नुबोखो नङाबालाय दुरुंनि माबा दंखायोमोन आरो जाबायबो जरायजोब्बाय नै दा लबार होनानै होबाय जाबाय नै बे गस्लाखौबो आखाइ हास'नांगौ गस्लाखौ आखाइ गोलाव गानानो बियो जोहोलावा हास'नानै लाबाय आं नै हास'नानै आखाइखौ सुफ्रबना होनोसै मोदोमाबो एसे देरद्रायोमोन मोदोमखौबो एसे सुनानै होबाय जाथ'बायदां नै लोगोफोर नैबेबो गस्ला आखाइसोमोन आं पेन बानायबाय ओरैनो आखाइ फारनैजों सरजाबना होनानै नै पेन बानायबाय ओमफ्राय नैबे गस्ला आखाइनि माबाखौ हागारथ'वासै आङो एसे गाननायग्रोथोंसै ओमफ्राय जेला गाननायावहाय दिगदार जायोबासो आं हागारनानै होफिनसै आरो गस्ला आखाइ हागारनायखौबो गारासै आङो फिसाजोनो पेन बानायबाय मोजां ना मा नै मालाय गाननायनायनानै देखायबावबायसो आंनो देखायनो थिननायखाय मोजांसो नुदों लोगोफोर गाज्रि नुवाखै मोजां मामि आद्रि गाननो मोजां जायासै आरो बेखार थाङासै
नै आं सुनानै लानाया एसे नायफिनबावदो बेबायदि लुक्सआव नुबाय लेहेंगा उन्दैसा हिन्जावसा उन्दै हिन्जावसानि बेक साइडआव नै आं बेबायदि होना होदों फिथा जाहाथे मोदोमा एसे लुजफोर माबायोबा एसे खाफ्रानो मोननाय बायदि उन्दैसो नालाय मानसियाबो नै बेहाबो गस्ला आखाइ हास'नायखौ गाननानै ओंखारबाय आखाइ हास'नानैसो मोजां नुबाय दा नङाबालाय देद्रायोमोनबो आरो आखाइया लावद्रायोमोन आखाइयाबो हास'गारबाय फिसाजोनि फेन जाबाय नै थांनो हाखु दाखु जाथारबायमोन दिनैनिया बेनोसै लोगोफोर गोजोन्थों।